जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन बे गोदान भिडिअनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजारा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव जिसु ख्रिस्टखौ खुलुमबाय थानाय, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय, जिसु ख्रिस्टनि दया अनुग्रह गासैखौबो मोनथिबाय मोनबाय, नाथाय बिथांमोननि गोसोआव मा जाखो बेखौथ' आं बुंनो हानाय नंलिया। नाथाय बिथांमोना दायो जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायनिफ्राय नागारनानै, जिसु ख्रिस्टखौ नागारनानै बिसोरो दायो गुबुन धोरोमाव थांबाय। देट मिन्स हिन्दु धोरोमाव थांफिनबाय आरो बिथांमोना दायो हिन्दु धोरोमनि खुलुमनाय सिबिनाय देब देबि जा दङ बिखौ खुलुमसिगोन। बिथांमोना थांफिनबाय। नाथाय मानो थांखो बे बाथ्राखौथ' आं बुंनो हानाय नंलिया। दा नोंथांमोननो बे रादाब लानानै फैदों गोबां मोनसे दुखुनि बाथ्रा, गोबां दुखुनांथावना रादाब, जेराव सैथोखौ मोनबायमोन, सैथोखौ सिनाय मोनबाय, सैथोखौ मोनथिखाबाय जे जिसु ख्रिस्टआ सैथो होननानै बासायजानायखौ होनो हाग्रा, बासायजानायखौ होग्रा, जों बयबो सुबुं माहारिनि पापफोरखौ सुस्रांनानै होग्रा आरो सोरगो रायजोआव लांग्रा प्रिथिबियाव बिनि अनगायै आरो गुबुन गैया, केबल जिसु ख्रिस्टल'सो। बे बाथ्राखौ बिथांमोना मोनथिखानाय एबा मोनथिखाबाय। अब्लाबो मोनथिनायनि उनावबो, बुजिनायनि उनावबो बिथांमोना बे गोरोन्थिखौ मावदों, जेराव बिथांमोना गुबुन मोनसे धोरोमाव थांनानै देव देवीफोरखौ बिथांमोना खुलुमहैसिगोन एबा खुलुमबायानो होननानै साननानै लादो। मानोना बे भिडिअनि गेजेरजों जोङो कमप्लिटलि अलरेडि नुनो मोनदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव आङो फंनैसो बाथ्राखौ बुंनानै फोजोबहैगोन। दा अनजाग्रा प्रियफोर, बे जाथाया बहा जादोंमोन, बोरै जाखो, बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनगोन। जोबनाय फारसे आं नोंथांमोननो खोन्थाहैगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेजोंनो लोगोसे खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला, दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो हायोब्ला मोनसे शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनोसै। नोंथांमोना बे रादाबखौ नायग्रोदो। केस काल में 10 ले ज्यादा ईसाई परिवार आदिवासी समाज में घर वापसी करे हैं। मामला बड़े राजपुर विकासखंड अंतर्गत ग्राम बीटीचुआ के। जी हाँ, 1.5 साल पहली बीमारी ठीक नहीं हुई माँ गेंदलाल मरकामा अपन परिवार के संग ईसाई धर्म में चले गए रही। फिर वहाँ घला बीमारी ठीक नहीं हुई। एक बाद पूरा परिवार आदिवासी समाज में वापसी करे। आदिवासी समाज के लोगन पूजा पाठ करके फिर आदिवासी समाज में सम्मान के संग वापसी कराइन। आदिवासी समाज के वरिष्ठ पदाधिकारी रंगीलाल मरकाम बताइस कि ईसाई समाज के लोगन आदिवासी मल्ला प्रलोभन दे के धर्मांतरण करवाते हैं। फिर सब जानते हैं कि वो मन के देव हुए पानी ला पिए और प्रार्थना करे ले कोनो समस्या दूर नहीं होगा, न ही वो मन की बीमारी के इलाज होते। घर वापसी ला लेके विकास उपाध्याय के इनके राहुल गांधी जातिगत जनगणना के मुद्दा उठारिस। ये मुद्दा पर केंद्र सरकार जो निर्णय ले है ओकर असर है। बीजेपी विधायक का कहन के डबल इंजन के सरकार के स्थिति ये कर असर साफ नजर आते हैं। 2 साल हो गए। का हो गया, इसका वजह दे दुख खोड़िया लेगड़ा हो रहे हैं, इसलिए तो ठीक होए नहीं हो जस के हालत हाँ। कोई जो प्रार्थना है और जो मतलब पानी को दुआ करते हैं उन लोग पास्टर लोग, और वो पानी को मतलब पियो ऐसे और तेल वेल को लगाओ ऐसे करके प्रार्थना कर देते हैं। बस हम देख रहे हैं कि कई परिवर्तन जो करते हैं कभी कभी देखने मिलता है, जो परिवर्तन करते हैं वहाँ जाने के बाद और तबीयत खराब हो जाता है। इसलिए हम पहल करते हैं कि हमारे समाज के लोग अपने समाज में रहें और अच्छा रहें। जाति जनगणना का काम शुरू होने की बात है तो लोगों को लगता है भाई हम अपने कास्ट में रहकर, अपनी जाति में रहकर पढ़ाई से लेके शिक्षा, पढ़ाई और हर चीज़ में हमको उसका फायदा मिलेगा, लाभ मिलेगा, रिजर्वेशन का लाभ मिलेगा, इसीलिए अब वो लोग वापिस आ रहे हैं। दोनों ही सरकारों के द्वारा जातिगत जनगणना को लेकर के और धर्मांतरण के, जबरदस्ती धर्मांतरण के विरुद्ध एक कड़ा कानून बनाने का फैसला लिया गया है। नोंथांमोना गावनि मेगनजों नुबाय आरो खोमाजों खोनाबाय रादाबाव मा बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, थारैनो जुदि बिथांमोना जुदि गुबुन धोरोमनि मोनब्ला, ख्रिस्टियाननि नङालाबानो गुबुन धोरोमनि मोनब्ला हयथ' बिथांमोनखौ दिनै गोबांफोरा बुगौमोन, गोबांफोरा बिसोरखौ निन्दिगौमोन, बिसोरखौ होखारगौमोन। नोंसोर मानो गावनि धोरोमखौ नागारखो, इसोर खुलुमनायखौ नागारखो होननानै हयथ' गोबां तारना होगौमोन। नाथाय जोंनिफ्राय बे गैया, जों ख्रिस्टियानफोरनिफ्राय बेबायदि तारना होनांगौनि बाथ्रा गैया, सैसो होनांगौनि बाथ्रा गैया। मानोना जों संबिधानखौ मानियो आरो
बेनिख्रुइबो देरसिन संबिधाना मा जाहैबाय जिसु होनानै गालांनाय इसोरा होनाय संबिधान जोंहा दङ बाइबेल आरो गोथार बाइबेला जोंनो बे उदांस्रिखौ होदों गोसो मानिजों इसोरखौ खुलुमनाय दाव दाव खालामनाय गोसो मानिजों गोसोजों इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय जबरदस्ति नङा रावखौबो जबरदस्तिखौ हास्थाया बिथांमोना दिनै सैथो जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायनिफ्राय जानगारनानै थांदों बिनि मोननांगौ साजाया जिसु ख्रिस्टनियाव दङ येस बिनि मोननांगौ साजाया जिसु ख्रिस्टनियाव दङ जिसु ख्रिस्टआ बेखौ मोनथिगौ नाथाय जोंहा मावनांगौ एबा जोंहा खालामनांगौ जेबो गैया बिथांमोना मा जाहोननि थाखाय जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायनिफ्राय गोजान जालांखो बेखौ जिसु ख्रिस्टआ मोनथिगौ इसोरा मोनथिगौ नाथाय बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला रादाबाव बुंनाय बायदिब्ला फंनैसो बाथ्राया बे ओंखारदों जे बिथांमोनहा दिनैनिफ्राय लानानै 1.5 बोसोर सिगाङाव जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन ख्रिस्टियान जादोंमोन होननानै बुंदों आरो बिथांमोननि जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि जाहोना जाहैबाय बिथांमोनहा बेरामफोर दङमोन गोबां बेरामफोर दङमोन आरो बै बेरामफोरा गागोनदां होननानै बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंमोन होननानै बुंदों दै लोंहोदोंमोन नाथाय बिथांमोननि दै लोंनाय बायदिसिना बेफोरबायदिया हामाखसै बेरामफोरा हामाखसै बिनिखाय जोङो फिन आरोबाव हिन्दु समाजाव एबा हिन्दु धोरोमाव जों फैफिनबाय होननानै बिथांमोना एसे उल्लेख खालामदों बे बाथ्राखौ ख्रिस्टनि बिश्वाफोर जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि जिथु ओंथि बे ओंथियानो बिथांमोनहा गोरोन्थिखा नङा होमब्ला हामनो माबा मोनसे हामनो मोदोमनि बेमार आजार हामजानो लुबैनानैसो जिसु ख्रिस्टयाव फैदों जिसु ख्रिस्टखौ बिथांमोना रियेल जिसु ख्रिस्ट बासायजानाय होनो आत्मानि जिथु बासायजानाय बे बासायजानायनि थाखाय बिथांमोना फैयाखै जिसु ख्रिस्टनियाव मोदोमनि लुबैनानै फैदों जिसु ख्रिस्टनियाव सोरबा जुदि धोन दौलत लुबैनानै फैदोंब्ला जिसु ख्रिस्टआ बेखौ होनाय नङा जिसु ख्रिस्टआ सोरबा बेमार गाजानानै सोखाजानायखौल'सो नागिरनानै फैदोंब्ला जिसु ख्रिस्टआ बेखौ होनाय नङा मानोना जिसु ख्रिस्टखौ गोरोन्थियै नागिरनायजों मोननाय नङा जिसु ख्रिस्टखौ गोसोजोंसो मोनगोन गोरोन्थि नागिरोब्ला जानाय नङा बिथांमोनाबो बेबायदिनो फैदोंमोन जेराव गोरोन्थि नागिरदों बेमार आजार गोबां जादोंमोन बे बेमारा जेन गायो बेनि थाखायसो जिसु ख्रिस्टनियाव फैदोंमोन ख्रिस्टियान जादोंमोन अनजाग्रा प्रियफोर बेबायदि अबस्था दिनै बिथांमोना हयथ' बिनि थाखायनो मानोना बिथांमोननि गोसोआव फोथायनायानो गैया मानोना बिथांमोननि गोसोआव फोथायनाया जायगाखौनो लानो हायाखसै जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै गोजान जालांनो गोनां जादों आरोबाव फिन बै जायगायाव सहैदों अनजाग्रा प्रियफोर दिनै जों मोनथिगौ नङा होमब्ला जिसु ख्रिस्टआ रावखौबो जबरदस्ति खालामा जिसु ख्रिस्टआ रावखौबो जबरदस्ति गावनियाव लाखिया सोरबाया जुदि माखौबा खुलुमनो हास्थायदोंब्ला सैथो इसोरखौ नागारनानै गुबुन इसोरखौ खुलुमनो हास्थायदोंब्ला बे गावबा गाव गोसो जागोन नाथाय जोबनाय बोथोराव जोबनाय बिसाराव गसंनांगोन बै जोबनाय बिसाराव बि मानसिया बुंनो हानाय नङा जे जिसु ख्रिस्ट जिसु आङो नोंनि बाथ्रा मोनथियाखसै आं नोंखौ सिनायाखैमोन होननानै बुंबा जानाय नङा मानोना बै समाव बुंगोन नोंथ' आंखौ कमप्लिटलि मोनथिदोंमोन जे आं बासायजानायखौ होनो हाग्रा गासैखौबो होनो हाग्रा होननानै नों मोनथियोमोन अब्लाबो नोङो आंखौ दान्दिसे सम खुलुमनानै गुबुनाव थांबाय गुबुन मोदायफोरखौ खुलुमहैबाय होननानै बै जोबनाय समाव जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ बुंगोन बिखा सौयै गाबब्लाबो जानाय नङा बिथांमोननि जिथु बिसार जागोन बे बिसारा दंखायो इसोरनि आखायाव दा बेवहाय जोंहा जेबो खालामनांगौ गैया जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया जाय जेरै हायो सोरबा बहाबा थांनानै खुलुमहैनो हास्थायदोंब्ला खुलुमहैनो लुबैदोंब्ला जिसुखौ नागारनानै गुबुनखौ खुलुमनो सानोब्ला बे बिथांमोननि गोसो जागोन बिथांमोननि गोसो बायदि बिथांमोना नेवसिनानै थांनो हागौ जिसु ख्रिस्टखौ नेवसिनानै थांनो हागौ बाइबेलखौ नेवसिनानै थांनो हागौ आलादा आलादा गोसो बायदि मावनो हागौ नाथाय साजाया दं अनजाग्रा प्रियफोर दिनै बेबायदि समस्या जागासिनो दङ गोबां रोखोमनि जोङो नुनो मोन्दों रादाबाव बेक्तिफोरा जिसु ख्रिस्टनियाव फैदों जों बेखौबो मोन्दों नाथाय बिनि अनगायैबो जों उल्थाबो नुनो मोन्दों जे गोबां मानसिफोर दङ जायफोरा बबेबा लामा ससेनिफ्रायनो जिसुखौ नागारनानै गोजान जालांदों आरो बिथांमोना हयथ' थारैनो जिसु ख्रिस्टखौ रियेलै मोनाखै बिनि थाखाय जायनि जाहोनाव बिथांमोना आलादा आलादा धोरोमाव थांनानै गुबुन गुबुन इसोरखौ खुलुमहैदों जायफोरा जिखौ इसोर होननानै बुंदों नाथाय जोङो बाइबेलाव नुनो मोन्दों जायफोरा जिसु ख्रिस्टखौ थारैनो लोगो मोनबाय थारैनो नुबाय थैनो थाखाय राजि जादों पौल मोनबायदि पिटार मोनबायदि मथि मोनबायदि जहन मोनबायदि बिथांमोना जेब्ला जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बिथांमोना थैनोबो राजि जाबाय साधु सुन्दर सिं थैनो राजि जाबाय
अनजाग्रा प्रियफोर जारिमिना जोंनो गोबां बुङो जिसु ख्रिस्टखौ सैथोयै नुग्रा व्यक्तिफोरा जिउ नागारनो गोसो जायो। जों साफ्रोमबो दिनै जिसु ख्रिस्टखौ सैथोयै नुदों। जोंबो दिनै जिसु ख्रिस्टनि थाखाय जिउ नागारनो थाखाय जोंबो गिया। मानोना इसोरनि बोसोना बुंदों जायफोरा मोदोमखौल' नस्थ' खालामनो हायो बेखौ गिनो नाङा, जायहा आत्मा आरो मोदोमखौ नस्थ' खालामनो हायो बैखौसो गियो होननानै। मानोना जोंनि इसोरा आत्मा आरो मोदोम मोननैखौबो नस्थ' खालामनो हायो, फोजोबस्रांनो हायो। अनजाग्रा प्रियफोर नाथाय गोबां मानसिफ्रा दिनै मोदोमनिखौल' नुयो, मोदोमनिखौल' हास्थायो। अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे भिडिअ'आ जों नायनायनि गेजेरजों नंगौ दुखु नांदों। बै न'खरफोरा मानो थांफिनखो जोंनि गोसोआव बे सोंलुफोरा दङ। नाथाय बेफोर गासैखौबो जोङो इसोरनि आखायाव हगारदों। सानसे जुदि बिथांमोना परिबर्तन जायोब्ला जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बिथांमोनखौ नाजावफिनगोन। दा बेवहाय जोबनायाव नोंनि आंनि मावनांगौ खामानिया बेनो जे बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो जिसु ख्रिस्ट'आ बिथांमोनखौ निमाहा होदों। बिथांमोननि गोसोआव जेन सानसे परिबर्तना फैयो, गोसो सोलायनाया फैफिनो, जेन फिन जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो ओंखारबोफिनो। जि बाथ्राखौ नोंथांमोना नुबाय थादों, जि जाथायखौ नुगासिनो दङ, जि भिडिअ क्लिपखौ नुदों, बे जाथाया जादोंमोन जाहैबाय छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव बे जाथाया जादोंमोन। दे अब्ला प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोन्थिदों जे जोंनि भारताव मा जागासिनो दङ, जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मा जागासिनो दङ। दिनै गोबां ख्रिस्टियानफोरा बेफोरबायदियैनो गोमालांगासिनो दङ। बेफोर बाथ्राखौबो जोङो मोन्थिनो हादों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर फिन उननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ।